खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा अरुनोदय स्किमनि गोदान एप्लाइआ थाबैनो जानो थांगासिनो दङ दै। जोंहा बे अरुनोदय स्किमनि गोदान एप्लाइनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों। दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ अरुनोदय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनसेयावनो 1250 थाखा फैसा मोनबाय थानो हागोन मास मोनफ्रोमबो। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बे स्किमा जोबोद मोनसे मोजां स्किम। दा बेनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो। आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों अरुनोदय स्किमनि गोदान एप्लाइनि आपडेट हरनो सानदों दै। जोंहा दासान्दि मिटिंबोथ' सोलिगासिनो दंखायो नालाय। दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाग्रोबावबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखिबा अननानै नोंथांमोना गासिबो गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ नैबे रन्जित कुमार दासखौ जोंहा बे आसामनि सासे बियो मिनिस्टार। दा बेवहाय जोंहा दासान्दि माने मिटिं रिभिउ मास मोनसेनि गेजेरावनो जोंहा मिटिं मास मोनसेनि गेजेरावनो मिथिगोन होनना नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन। अरुनोदयनि बे स्किमनि रिभिउ खालामनाय जागोन मास मोनसेनि गेजेरावनो रिभिउखौ खालामजोबगोन होननानै नोंथांमोनाथ' निउसाव नुखादों जानांगौ। दा बिनि थाखायनो जोंहा दायो रिभिउ मिटिं सोलिगासिनो दङ दै अरुनोदय स्किमनि। जेनेबा बोरै एप्लाइ खालामबा जेनेबा अरुनोदय स्किमखौ जेनेबा गोदानथ' एप्लाइ खालामनो नोंथांमोननिसिम होगोन। नाथायबा बेहाय माखासे रिभिउ लाग्रोगोन आरो बिथांमोना स्किमनि बागै। बोरै एप्लाइ खालामोबा जागोन, एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ चेन्ज खालामनोबो हागौ बायदिसिना बिथांमोना दायो रिभिउ खालामगासिनो दङ आरो माने अरुनोदय स्किमनि बागैनो। दा बिनिखायनो नै नोंथांमोना नायनानै चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों लोगोसे फाइनान्स मिनिस्टार आरो आसामनि बाखिखिनि मिनिस्टार बिथांमोनजों लानानै मिटिं दायो जागासिनो दङ दै बे अरुनोदय स्किमनि बागैनो। जेनेबा जानो हागौ अरुनोदय स्किमनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाफ्रा एसे सोलायनोबो हागौ आरो। जेनेबा रेशन कार्ड गोनां नोंथांमोनानो गासिबो एप्लाइखौ खालामनो हाजोबगोन बेबादि जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बुंदोंमोन। नाथायबा बेहाय माखासे इनकामनि सायावबो जाहैनो हागौ दै। दा बेखौथ' बुंनो हाला दायो माने अरुनोदय स्किमनि थाखाय रिभिउ मिटिङा दायो सोलिगासिनो दंखायो। बिथांमोना बुंखादोंमोन मास मोनसेनि सम लागोन माने मास मोनसे सम होगोन अरुनोदय स्किमखौ रिभिउ खालामनो थाखाय बेबादि जोंहा खोथा बुंदोंमोन चिफ मिनिस्टार बिथाङा। मास मोनसेया दायो जानो थांगासिनो दङ आरो बारा गोबाव सम गैला। जोंहा बे जुलाइ मासआ जोबबानोथ' मास मोनसे जासिगोन दा। दा बे आगस्ट मास फैबानो जों मिथिनो हागोन अरुनोदय स्किमनि थाखायथ' जों गोदान एप्लाइआथ' जाखागोन बेखौ मिथिखानाय गासिबो। नाथायबा एलिजिबिलिटि क्राइटेरिया जेनेबा नोंथांमोना सोरबादि मानसिफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन बे अरुनोदय स्किमनि गोदान एप्लाइखौ दा बेखौसो जोङो मिथिनो नांगोन आरो। दा बे रिभिउ मिटिङाव बिथांमोना मा थांखि लायो मा बिथांखि लायो बेखौथ' जोङो एसे उनावसो मिथिसिगोन। जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखानाय जायो जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङ नोंथांमोना गासिबो बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो मोनजोबाबो जानो हागौ। जेनेबा एप्लाइ खालामबाबो नोंथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोननाय नङाबो जानो हागौ जायफोर नोंथांमोननि इनकामा जुदि एसे बाराबा। दा बेवहाय इनकामनि सायावबो माखासे डिपेन्डआ जाजोबखागोनखा। बे जानाय नङा जेनेबा गासिबो जायफोरनाव रेशन कार्ड दङ नोंथांमोनानो अरुनोदय स्किमनि फैसाखौ मोनजोबगोन बेथ' जानो हाखानाय नंखाया। गोबां मानसिफोरनावनो दायो रेशन कार्डआ दङ मालिकआनो जा गोरिबानो जा गोबां मानसिनावनो रेशन कार्डखौ नोंथांमोना नुनो मोनखायो। दा बिनिखायनो बिथांमोना दा बे रिभिउ मिटिङाव मा डिसिसन लायो मास मोनसे समखौथ' दायो बिथांमोना लाबायानोसै बारा गोबावथ' सम गैला मास मोनसे जानो थाखाय। दा बे जुलाइ मास जोबनायनि उनावनो जों मिथिनो हागोन बे साब कमिटिया मा डिसिसन लायो बे अरुनोदय स्किमनि बागै। जेनेबा गोदान एप्लाइआव नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जागोन बेखौ बिथांमोना डिसाइड खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दै। बारा गोबावथ' सम गैखाला बे जुलाइ मासआथ' जोबखानोसैयानो नालाय। सेप्तेम्बर मासफोरनिफ्रायनो जोंहा सेप्तेम्बर अक्ट'बर बे मासफोरनिफ्रायनो जोंहा अरुनोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ जानायनि गोबां चान्स दङ दै। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरगोन स्किमनि गाइडलाइन्सफोरा माबायदि बेफोरखौ आं खोन्थाहरगोन जेब्ला बिथांमोना रिभिउ कमिटिया जेब्ला माने साबमिट खालामो माबायदि जानांगौ बेफोरनि बागै अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन। जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो आरो नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हायो सोरबादिया हाया बेखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो मिथिनो हागोन। बारा गोबाव नोंथांमोना नेनो नांला साननैसोनि उनावनो नोंथांमोना मिथिनो हागोन अरुनोदय स्किमनि थाखाय नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया हाया बेखौ। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय। दायो जोंहा रिभिउ मिटिं सोलिगासिनो दङ बे अरुनोदय स्किमनि। दायो गासिबो माने नायफिनगासिनो दं आरो बे अरुनोदय स्किमखौ बोरै दायो इमप्लिमेन्ट खालामबा मोजां जागोन बिनि बागै दायो बिथांमोना सावरायगासिनो दं आरो बे गोदान एप्लाइखौ।
दा बिनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आपडेट हिसाबै लाबोनाय जाबाय। नोंथांमोनाबो गोबां मानसिफ्रानो माने सोंहरबाय थादोंमोन आरो अरुण'दय स्किमनि गोदान एप्लाइलाय मालाथो जामारगोन बेबायदि नोंथांमोना गोबां सोंहरबाय थानायनि थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आपडेट हिसाबै खोन्थाहरनाय जाबाय दे। माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बे भिडिअनि बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामनो जाबाय। आरो नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।